नोंथाङा मिथिगौना देहानि थाखाय पान मसालाया बेसेबां खहा गोनां जानो हागौ? नाथाय बेनि गेजेरावनो नखरारि फाथैया देहानि थाखाय सोमोनांथाव मुलाम्फा गोनां। गोबां सुबुङानो गय फाथैयाव मसला, जर्दा होनानै गय फाथै जानाय हुदा दं। नाथाय बेबादि जायोब्ला देहानि थाखाय गोबां गिख्रंथाव जानो हागौ। नखरारि फाथैनि मुलाम्फाखौ नोंथाङा मिथियोब्ला गोबां सोमोनांगोन। फाथैया डायबिटिस बेरामजों जुजिनायाव हेफाजाब होयो। फाथैया सुबुंनि देहानि इसिङारि साननायखौ बाङाइ खालामनायाव मदद खालामो। फाथैया देहानि अक्सिडेटिभ स्ट्रेसखौ बाङाइ खालामो। फाथैया एन्टिअक्सिडेन्ट्सनि मोनसे गोहो जाय देहानिफ्राय रेडिकेल्सफोरखौ स्रां खालामो, जायनि जाहोनाव फाथैया केन्सार बायदि गोब्राब बेरामफोरखौ होबथानायाव मदद खालामो। फाथै बिलाइयाव थानाय माखासे केमिकेलफोरा अस्थमानि बेरेखायै जुजिनायाव मदद खालामो। गोजोनथाव खौरां! नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां! अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।